गोसोथोनानै साबा जादोंना इसोरो बार सिउ सिउ ओमफ्राय साखैजाय सान्दुं अबस्थाया इफोरो मा बुस्थु इयो बारजोंनो खोनाबाय स्पिकार दुरबे एबारनि जामा भिडिअ ना हमनायनि भिडिअ प्लास्टिक लाखानानै दिनैनि आंनि भिडिअआ जागोन ना हमनाय दै रानदो सान्दुं दुंबाय थादों नालाय ओमफ्राय ना हमनो फैदो जे दङ उनाव ना लाग्रा सिगाङाव दङ हमग्रा ओमफ्राय आंबो हमग्रा बेसे बुरजा मोनो नाखौ नायलांबाय थादो भिडिअखौ प्लास्टिकआवनो लानो हांगाखो ओइनियावबो हमखांजोब्बाय सं सोरबा जा इसोर साथामा हमगासिनो थाङो र' खाथियाव थांनो मोनाखै नायहैयो मोनद' ना हमनोनो फैदो र' मा ना ओमफ्रायो सेन्देल गानबोना भुलानो जाबाय आंना ना हमफैया सोरबा सेन्देल गानो खोथोलायद' आखाइजों न' ओमफ्राय मोनमारदो सं नोंलाय मासे बाब्राबलायदोंमोन आं मबाइलाव दिखांनानै फैखादोबा इयाव मासे दंमोनलै फिथिख्रिमोन खोमा खोथियासो माथो मावास' आयंनालाय माथो ना बिदि ग्लुंबा मोनो बे दाखालि गुरनायाव गैया गस्ला खुलायदो सान्दुं खामाखै जों दा फैलायबाय खोला फोथाराव नाखौनो मोनासै ओमफ्राय बथल फिथाइखौनो लायनोसै होनलाय ना नागिरग्राफोरा ना मोनाखै ओमफ्राय एबार बथलबो नागिरगोन नाबो लबर लाखादो नामा आंबो माथोलाय सिखारिसो जाबाय लबर लाखादो नामा चाइनिससो बाव मा बुस्थुलै आया बोरि मुलि बायदिसो ओमफ्रायलै बोरि मुलि बायदिसो होनाय पुरा बोरि मुलि जेक सेमथार हरनायलाय नायनि बोरि मुलि बायदिफोर अ माराम जानाय आंलाय सानदोंबा बोरि ओमफ्राय ओइ जाहानियाव दहायाव नायगोन दै सान्दुं गोसा साथालाबा मालाबा जों गामिनि दैमा अकुमारा मै बुथारग्रा साव बिफां खासियाग्रा ओइ न' फिसा थोरि ओइ गारजि बारि आरो एखिजाय दं गारजि बारि ओमफ्राय इयो फिसा गारजि बागाना फिसा इयो थाइजौ दंखायो लाबनाय गारजि बारियानो थाइदै फिथाइ खाथियाव थांला लांहांग्रा गोजा फैयै फैयै फैनानै बतल बारि मोनफैबाय बतल बिफांखौ जाय जाय सिनायो जाय जाय सिनाया कमेन्ट खालाम दे सिनायोबा सिनायो होनना सिनायाबा सिनायो होनना बतल बिफाङानो इदि मानलायो नै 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 इबो फिथाइया नै इदि फिथाइया ओमफ्राय इयो बिफां मानला मानला थायो जों दा खानोसै बतल फिथाइखौ ओइ लाइबो दंसं इनो लाइ माखाया खुवा लाइखो ओंखायनो खुगोना खुवा हय खुगोन लां गिदिर गिदिरथार लाङाबा जनला जायगोन इनो खाथियावनो दं
राननासो थागोन ना फिथाइखौनो मोनखायाखैबा नैलाय नै थाइनै थाइसे फिथाइया गैथांलै अखा बारा नालाय एबार बारा थाइफाङाखै हाग्रा जाजोबदों अखा हाबाय थाना हाग्रा फुनो मोनाखैना गोसानि साहायाव थाथ'दोंमोन एबार थांलायनोसै सानैया थांग्रोबाय उन थांनोसै सान्दुं गोसा साथा लाबोयाखै माबायदि मोनदों जि थाइदो आलुआ मा थाइखादों ओमफ्राय मानो गोमोनखौनो खायाखै खायालासिनो थांबायसो अ होलिनगोन आं सोरै बेसे जा पटल बारि मोननाय बायदि लुगो मोननायखौबो बेखौबो हेलौ मैथायालाय बेखय मैथा सुबिर बाराखै मोनबारबाय इयो सांनि बटल सोर मिथिगौ सांनि बटल दहायनिया माबानिमोन माने हानिमोन एबारनिया सांनि सां गिदिर गिदिरथार जागौमोन नायो गेदेर देरनाय गैया खोमा दासो गोदान नालाय ओइ दादा दं सं बटला खावबाय नङा मायावसो बटला मानसि खावदो बटला मानसि खावदो मानसिया बटलखौ खावाखै इयो फोथार बारिनि मानुस बटल बागान खायग्रा मा माबोरै हाबदो सिगाङाव केक दोनद' सिगां केक दं आरो ओमफ्राय माथो फानना माइलाय मा डिजाइननि खालामद' बेरेया हाबना थारमाने सोलाबबाथाय गैला अ मुलि र' सिगाङाव ओइनो दङ थैनानै दङ नुहुराखैना बेरे बुथारग्रायानो मा डिजाइननि डेन्जार आइडिया खालामसिगोन आरो मानसिफ्रा मास मोनसे थायो आरो मुलिया सांनि बटल ओइनो न' फिसायाव फोथाराव फैनायफोरा इयाव मेंबाथाय दसे जिर'नि लाहैयो नैबे हिटार सं आलुआनि बे आलुआ मा फिथाइ दं मा फानलु फुयो सान मोखां सुरजमुखिया थाइदोना फांसेयानो जाख'नाय फांसेसो ओंखारखागोन खोमा फांसेखौबो नायनोसै जों गामिनि बोरमा फाराम जों गामिनि माने फोथारनि ओइनो नायानो मा डिजाइननि बेनिफ्राय ओंखारलांनो हाया आरो दरग होआनो इयावनो दोनोनो इयावनो जानांगोन इयावनो खिनांगोन दरग थांनो हायो होमबासो न'आव होनलाय ओरैनो खैथा दङ बोरमाया बेखिनिखौ खावसेखौ हाना लांदो मोसौनो खैथा माथाम इदिखौसो नुयोलै आङो मा होनो राम बोरमा ना मा होनो खोमा गोलाव गोलावा इखौसो नुयो आं सान्दुं गोसानि मालाय न' फिसायाव दंफैथ'यो बेनिफ्राय दायो उखैबा जालायसिगोन आरो बिसोरो बाल्थिङाव दै दोनोनो दोस्लाय फैलाय आरो सायाबो दंखायो नालाय ओमफ्राय बेयाव दै दोनखाबाय ओमफ्राय इखिजाय गांबानो उखैबानो जाबाय आरो लोंबाय मानसिखौ बिदि खालामना दोननायबा उखैबानो होनाय ओमफ्राय जाखांबा उन्दुना थानाय गोफारि गोसोम मोनथामखौ मा होनो मिथिगोना दैमायाव ना सायहैखो जाय मिथिगौ कमेन्टआव खोन्था दैमाया खाथिथारैनो ओमफ्राय दैबाना जाबाथाय थांगोन गिनायाव बंफाङाव सोयै दोनो आरो बंफाङा गाय नालाय ग्रुप ग्रुपनो इयाव जि गिदिर ना नाङो ना बामि ओमफ्राय मा होनो बे दाउ गावग्राया र' सिथानि या थैबाय गलिदा ना बामि नाङो नाथुर नाङो जों गामिनि दैमायाव बिदि सायो सोरनियाव सायो कमेन्टआव खोन्था बार सिउ ओमफ्राय साखैजाय सान्दुं अबस्थाया बिसोरो
tripal kena साथा लाबोनाय मोनबा मेगन नायनो हायामोन दे मा साबा जाजेननायाव होखारहरनाय न'आव दोनहरदों नैसो सानैखौ बेयाव गोसोथोनानै साबा जादोंना इसोरो गोसोथोनानै साबा जादोंना इसोर ओमफ्राय इयाव दोनफैदोंमोननो खम नागिरदों मानसिफोरा मा बुस्थु इयो बारखौनो खोनाबाय सिखार दुरबेन sudah speaker nih Kijai अबस्था नहा थाबायगासिनो सान्दुं गोसा साथार लाबाखै ओमफ्राय थाबाय थांगासिनो दं Kijai ना हमनो फैनाया जों पटल लाइ मैगंसो लाबाय माला मोनहैगोन न' ओइ रामै नुहुरनाय बारिया इनो जोंनि न'आ लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ बेखिनियानोमोन थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल गाइस